बुंनालाय सोर फार्स्ट प्रप'ज खालामदोंमोनलाय नोंसो So hey guys, welcome back to my channel and another vlog. Nोंथांमोननो बुंनानै नै आं मैया होनदोंमोन नोंथांमोननो नै जाय दङ सोर मोजां मोनो बेखौ कमेन्ट खालामनानै आइखौ ओमफ्राय दासिमहालागै 700 नि बारा मानसिफ्रा कमेन्ट खालामहरबाय आं नोंथांमोननो देखायना होनि र' आं मैया फरायनाबो देखायबाय बेनो फरायना देखायगोन होनदोंमोन आङो अके 748 जना दासिम कमेन्ट खालामहरबाय खालि आइनि थाखायल' बोरै नांदो आं नोंनो मैया फरायना होनाया एसे खालि मादैखौ मोजां मोनदोल' होनो माथो आयंखौ मोजां मोनदोल' होनो माथो मोजां मोनदो आरो फिसाफोरा बयबो मोजां मोनोबा आंबो मोजां आरो सबबो मोजांबा आंबो मोजां नोंनि मोजां नों मिथियो आं गाव मोजांबानो संसाराव मोजां आरो ओमफ्राय मालाबानो हा जाबगासिनो दं माबा फोनो मा फोगोन नोङो मैथा दा मैथा फोनाय दिन जागोन नोंसोरथ' फोखाया आरो आङो जोङो खामानि मावदोंसै आङो बेयाव माबा बिदिनो माबा खानांगौ भीमनि थाखाय बेनिखायनो आंहा बेयाव टाइम गैया आं बेजों खादोंसै ओमफ्राय आं लांगिनावबो थांना फैनांगौ माबा माबि लायनांगौ गाजोल दिरुं बिदिनो बायदिसिना आंनाथ' थांलाय फैलायावनो जोबो खामानिया ओमफ्राय नायदोंसै आङो दा मा खालामनाय जायो ओमफ्राय दा मिस्ट्रि सानैबो लिंना लाबोदों माखासे खामानि मावदोंसै न'निखौ बेनिफ्राय जेसेबांखिनि हायो ओमफ्राय आइया नैबेजा मैगं फोयोनो So guys, भीमनि खामानियाबो स्टार्ट जाबायानो बाराथ' गैया नै बे खामसालियाव नालाय बेखौ होदोंसै बिदिनो खानाय मानाय ओमफ्राय बे साटारिं लागायनायखौ हागोन नायाथाय नायदोंसै साटारिं खानाय जागोन ना जालाय जानाय नङाना दिनै खालि खानायल' जागोन हा खोनानैसो साटारिं होगोन मिथियोना ओमफ्राय दिनै खाग्रोगोनल' आरो ना जोबगोन ना जोबा खानायालाय जिखिजाया बेखौ मावबाय थादोंसै ओमफ्राय आं गाजोल लायनांगौ लायदोंसै आं ओमफ्राय दिरुं लायनांगौ एसे नों संदो आं मिथि नामा हा जेरै खाम होबाय था गावनो संनानै आं गोसो जायाखै खामो दे So guys, नोङो IPL नायना नाया खिन्थु नोङो गावनि अपिनियन होननानै गोबां प्राइज देरहा बेबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेच आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव नोङो गावनि अपिनियन होननानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो लोगोसे मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1 to 1 24 आवर्सनि कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियननि बारा इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै बेयाव 200+ कुइसन दं जेराव नों गावनि अपिनियन होननानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव दसे लामायाव बेरायफैदोंमोन जोङो ओमफ्राय गोबां मानसिफोरानो सोंगासिनो दंमोन मोजां मोननायनि सायाव सोर फार्स्ट बेफोरबायदि प्रप'ज खालामदों होननानै बुंनालाय सोर फार्स्ट प्रप'ज खालामदोंमोनलाय नोंसो आं खालामाखै दे बे खालामदों बिराद लाजियो आरो बे आगोलनि खोथाखौ बुंबाथाय फार्स्ट समाव बुंनानि बेयो आंनो लाइजाम हरदोंमोन फार्स्टआव ना लाइजामावबो जोंनि मा क्लास दङ र' जोंनि माबा मोनसे मा साबजेक्ट दंमोनथाय जायखिजाया जोंनि बर' मिडियामनिल'मोन एडभान्समोन खोमा ना एडभान्स बड'मोनदां होमबा दस्राफ्रा बेलेग रुमाव थांजोबो जोंनि बर' मिडियामनिया जोंनि रुमावनो थानानै क्लास लायोमोन ओमफ्राय बियो लाइजाम लिरगासिनो दं आंनो लास्टआव जिरायनानै नंगौ लाजियो दा बेखौ बुंबाथाय मबाइल दंखायोमोन खिन्थु थेवब्लाबो नाम्बार गैलायामोन ना गोदान लाजिलायो सानैबो नुलायबायल' थायो रायलाया ओरैनो गोजान जिरायनानै नायो आंथ' बेखौ सेकेन्ड इयारावसो नुदों फार्स्ट इयार समावथ' आं नुवाखैनोमोन बेखौ सानसेबो माबा नङा लाजिदो आंखौ दा मबाइल अफ खालामबाथाय नाय बिनि रागाया दासो जेबो बुंनो हायाखै आंखौ बेनोमोन आरो बे प्रप'ज खालामग्रोदों ओमफ्राय लाइजामबो हरदों गावनो प्रप'जखौ लाइजामजोंसो बानायदों ओमफ्राय आंथ' लाना फैखादों हरदों लाजिदो नुवाखै बुंनायखाय बारा नों
बिदिनो उनाव ओमफ्राय नाम्बार एक्सचेन्ज खालामबाय आगोलावथ' चाइनिस मबाइलसो सालायोमोन नालाय जोङो बे समावनो आरो ओमफ्राय बे समाव एसेबां मबाइलनि माबा गैयामोन बेलाय प्रप'ज खालामनाया बेनो 2015आव प्रप'ज खालामदों लाइजाम लिरना हरदों प्रप'जआ फार्स्ट ओमफ्रायसो मबाइलजों रायलायबाय साननैसो थानानैसो जेखि जादोला थेंक इउ स' माच आरो सानसेबो डिस्टार्ब खालामाखै फार्स्टनिफ्रायनो ना दिनैसिम दंबाय दं बुहुत गोबाव जाबाय बे खोथाया थेवब्लाबो गोबां मानसिफ्रानो सोंबाय थानायखाय आं बुंनानै होबाय आरो नङाबाथाय आं बुंनानै होआमोन दिखांना आलिया मानि गिलि जादों बे एसां रेजें कम्बला हाय दासो मावनो मोनदे दा गस्ला लंपेन्टफोरखौ सुना होदे आरो दे ओइ जि गिलिर मार हामाराथार हारसिंनो ओइ दै बोखां नोंनिखौ बोखां दे बोखांलाय हालियासै मोजां मोनदो सुनो आगोलाव सुनानै मोनखानायसो बेनिखायनो आं बेखौ सोंदों आङो आं बेखौनो दैखौ सेबना देखायनो र' बेसेबां गिलिर जायो नै बेसेबां दै गगासिनो दं माथो ओंखायनो बोखांनो हाया हारसिंनो नै जा दै होफै खमसे खम बाल्थिंनि दै होफै आंनि डायलगखौ आरो आं नुदों मोजांथ' र' नों सुनाय नालाय नुबाय दैयानो दै मोजांबा मोनगोन नामा नायनानै दाखौ मावथि मावफायोब्रा सिगां नों गैयाबा आं हारसिंनो सुयोमोन आरो खिन्थु बायो आरो एसेबां खस्थ' स' गाइस दा आङो लाइनाव थांनानै फैनि माबा माबि नांगौ जाबायानो होनो बेनिखायनो आं दोगै थाबनो थांना फैथारदोंसै स' नङाबाथाय आङो दसे थानानै थांगोन सानदोंमोन खिन्थु दा एसे गोबावबो जागोन नामा बायदिसिना फिसा फिनला खामानिबो दङ माने लाइनाव बेखौबो एसे गोबावबो जागोन आरो थाबबो फैनांगौमोन नायदोंसै थाब फैनो हायो ना हाया थाब फैयाबाबो बे जाय खामानिया थालांगोन ना मा नांगौ हा तार ओमफ्राय आरो दिरुं लादेरनोसै माखासे ओमफ्राय गाजोल लादेरनोसै बेयाव आरो मा लाबावनांगोनथाय देरना ঠিক আছে তাৰপিছত গাজল আধা কেজি দিবি So guys नै गामि सफैबायानो आङो बेनिफ्राय नैबेखौ लाना फैदों दहाय गुनायानो थानानै फैदोंमोन ओमफ्राय आङो मा खालामबाय जेन तेन बोरैबा गाबज्रिहरबाय थादों फंबाय सानै आंथ' मानसिफोरखौ सिनायदिया जेखि जादोला थेंक इउ होननानै फैबाय आङो आरो थेंक इउ स' माच आरो खेबसे बुंबावो आङो आं नङाबाथाय आरो खेबसे डाबल थांफिननांगौमोन गुनायनि थाखायनो थाबोबायनोमोन गुनाया गनानै लाङिनावनो जाम्पिं जानानै गनानै थाबोदों आं पात्तायानो गैया ससे मोनफैबाय ओमफ्राय सानै पुवालियासो एकदम सेन्सार हरबाय थाबाय मना लानांगौ बेखायनो मना बे सुथाथावलाबायो आरो होद आं एसेबां गोसा सालाया लासै सालायदो नङा लामाया मोजां नङा जा अखा हानायजों माने गोजौ गाहाय दाखालि माबानिया दावाइनियाव अमा बेदराव गनानै थाबोजोबबाय मानि मा जायगायाव थाबोदों जरावनो बे माबा बिसिनि रायजोनि मोदाय होग्रा खाथियावनो गोलैनानै दंमोन माखासे मानि बेदरानो माबायदि लामा दरसे थाबोजोबदोंनो बेदरा जोंहाबो बायनो हरदोंमोन जोंहानिया फैबा बिसानिया गोमाजोबबाय बेनिफ्राय बैसिम खाखांबायानो So guys, thank you so much नोंथांमोना एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दे आरो लोगोसे नोंथांमोना दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबाथाय थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानोसै 70,000 थाब साबस्क्राइबार मोननैनो बारा गोबाव नांथारला नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थायोबाथाय बे मासनि गेजेरावनो 70,000 साबस्क्राइबारबो जाथारगौमोनानो